खुलुमबाय स्टुडिअ' दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि खौरां आरो बे राजखान्थिनि खौराङानो जाहैबाय थांनाय 4 जुनाव जा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि जा रिजाल्ट फोसावनाय एबा भट साननाय हाबाफारि बेखौ लानानै फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लाना फैफिनदों आरो बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव माबे एलएसीआवहा माबे दोलोआ एबा बीपीएफ आरो यूपीपीएल आरो कांग्रेस आरो गुबुन गुबुन दोलोफोरा माबे एलएसीआव बेसेबां भट मोनखो बेखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों थारैनो नंगौ बे समाव जों बुंनांगोन 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव गासै मोनगु एलएसी दङ बे मोनगु एलएसीनि गेजेराव माबे राजखान्थि दोला बेसेबां मोनदों मानो होनना बुङोब्ला बेखौ नायनानै गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायदों दि माबे दोलोआ बीपीएफ यूपीपीएल नि गेजेराव गोबां एबा मददगिरि बिथांमोननि गेजेराव गोबां ससियेल मिडियानि गेजेराव सावरायदों जे बीपीएफआ इयाव देरहादों बीपीएफआ बेबायदि एलएसीआव देरहादों होनना गोबां बाथ्रा बुंदों बेखायनो नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों जे गिबियावनो 1 नं गसाइगाव एलएसीआवहा बीपीएफ निफ्राय बेसेबां मोनदों आईएनसी निफ्राय बेसेबां मोनदों यूपीपीएल निफ्राय टीएमसी जीएसपी बेसेबां भट मोननानै बेसेबांसिम मोनदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नाजानि दा बे समाव गिबियावनो गसाइगाव एलएसीआव मोननो हादों बीपीएफआ 20,191 कांग्रेसआ मोननो हादों 19,918 आरो यूपीपीएलआ मोननो हादों 34,952 थामहिनबा गसाइगाव एलएसीआव यूपीपीएलआ बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों जेराव टीएमसीफोरा 6,359 मोनदों जीएसपी 3,540 बे समाव बुंनांगोन जे 14,765 बांसिन भट मोननानै गसाइगाव एलएसीआव यूपीपीएल दोलोआ देरहादों आरो नैथियाव जाबाय दतमा एलएसीआव बीपीएफ दोलोआ 31,933 लोगोसे कांग्रेस दोलोआ मोनदों 6,137 आरो यूपीपीएलआ मोननो हादों 36,490 थारैनो बे समाव बुंनांगोन जे यूपीपीएलआ फिन आरो दतमायावबो यूपीपीएल दोलोआ बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै दतमा एलएसीआव देरहानो हादों लोगोसे 3 नम्बराव दङ क'क्राझारावहा बयनिख्रुइबो बांसिन मोनदों बीपीएफ दोलोआ क'क्राझार एलएसीआव 47,483 भट मोनदों कांग्रेसआ मोनदों 3,330 लोगोसे यूपीपीएलआ मोनदों 45,231 दा बुंनांगोन बेयावहा बीपीएफआ 2,252 बांसिन भट मोननानै क'क्राझार एलएसीआवहा देरहानो हादों आरो ब्रैथियाव दं बावखुंग्रि एलएसीआव बीपीएफ दोलोआ मोननो हादोंमोन 48,403 कांग्रेसआ मोननो हादोंमोन 12,649 यूपीपीएल दोलोआ मोननो हादों 54,481 थारैनो बेयाव बावखुंग्रियाव यूपीपीएल दोलोआ बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै बावखुंग्रि एलएसीआवबो देरहानो हादोंमोन आरो बाथियाव दं परबतजरायाव बीपीएफ दोलोआ 56,474 कांग्रेस दोलोआ 34,334 यूपीपीएल दोलोआ 47,031 टीएमसीआ मोननो हादों 2,743 जीएसपीआ मोननो हादोंमोन 1,769 दा बे समाव बुंनांगोन दि परबतजरायाव बीपीएफ दोलोआ बयनिख्रुइबो बांसिन मोननानै परबतजरा एलएसीआव देरहानो हादोंमोन थारैनो बुंनांगोन बीपीएफ दोलोआ बयनिख्रुइबो बे मोनगु एलएसीनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन भट मोननाय बीपीएफ दोलोनियानो जाहैबाय परबतजरायाव बांसिन भट मोननो हादोंमोन थांनाय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव परबतजरायावनो बीपीएफ दोलोआ बयनिख्रुइबो बांसिन मार्जिन भट लानानै देरहानो हादों जेराव 52,474 जेराव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि देरहागिरि जयन्त बसुमतारी बिथाङा 47,036 भट मोननो हादोंमोन आरो दथियाव दङ सिडलीयावहा बीपीएफ दोलोआ मोननो हादों 67,788 आरो कांग्रेसआ मोननो हादों 10,003 आरो बेयावहाय यूपीपीएल दोलोआ मोननो हादोंमोन 75,317 टीएमसीआ मोननो हादों 2,204 लोगोसे जीएसपी मोननो हादों 8,184 आरो बेयाव मार्जिन भट लानानै 7,529 भट मोननानै देरहादों यूपीपीएल दोलोआ थारैनो बुंनांगोन सिडलीयाव बयनिख्रुइबो बांसिन यूपीपीएल दोलोआ भट मोननानै देरहासार जानो हाबोदोंमोन लोगोसे स्निथियाव बिजनी एलएसीआवहा बीपीएफ दोलोआ मोननो हादों 40,891 आरो कांग्रेसआ मोननो हादों 9,843 आरो यूपीपीएल दोलोआ बयनिख्रुइबो
बिजनीयावबो UPPL दोलोआ बयनिख्रुइबो बांसिन भट मोननो हादों बेवहा UPPL दोलोआ मोनदों 61,113 भट मोना बिथांमोननिफ्राय देरहानो हानायखौ नुनो मोननाय जादोंमोन लोगोसे TMC आव मोननो हादों 2,167 GSP आव मोनदोंमोन 20,844 मार्जिन हिसाबै बेयाव 15,240 नि भट बांसिन मोनदों UPPL दोलोआ बिजनीयाव लोगोसे 80 आव दङ मानास एलिसियाव BPF दोलोआ 60,499 मोननो हादों मानासाव 60,499 आरो कंग्रेसआ मोननो हादों 9,862 मोननो हादोंमोन लोगोसे UPPLआ मानासाव फिन आरो मानासाव बयनिख्रुइबो बांसिन भट मोनदों 71,623 भट मोननो हादोंमोन लोगोसे TMCआ मोननो हादों बेबायदिनो 1,987 आरो GSPआ मोननो हादोंमोन मानासावहा 14,363 आरो मार्जिन हिसाबै 11,124 बांसिन भट मोननानै UPPL दोलोआ देरहाबोदोंमोन आरो गुथियाव दङ बाक्सायाव जाबाय 53,000 BPFआ मोननो हादों 53,262 आरो कंग्रेसआ मोननो हादों 4,466 लोगोसे आरो UPPL दोलोआबो बेयाव बाक्सायाव UPPL दोलोआ बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै बाक्सा एलएसियावबो UPPL दोलोआ बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै देरहाबोदों जेरै 57,540 भट मोनदोंमोन UPPL दोलोनिफ्राय आरो TMCआ मोनदोंमोन 1,664 GSPनिफ्राय मोनदोंमोन 23,832 दा बे समाव बुंनांगोन मार्जिन हिसाबै 4,278 बांसिन मोननानै UPPL दोलोआ देरहाबोदोंमोन बे समाव नोंथांमोननि गेजेराव बेखौनो फोरमायदि थांनाय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव गासै मोनगु LAC दंमोन आरो बे मोनगु LACनि गेजेरावनो BPF दोलोनिफ्राय मोननै LACआव देरहादों बेनो जाहैबाय क'क्राझारावहा BPFआ देरहादोंमोन आरो पर्बत जरायाव BPFआ बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै देरहादोंमोन बेयाव 52,474 भट मोनदोंमोन आरो क'क्राझार LACआवबो 47,483 भट मोननानै बिथांमोना थामहिनबा क'क्राझाराव 2,252 मार्जिन भट मोना बिथांमोना देरहादोंमोन लोगोसे पर्बत जरायाव बिथांमोना 9,443 बांसिन भट मोननानै बिथांमोना पर्बत जरा LACआव देरहादोंमोन नाथाय बेयाव बुंनांगोन जे UPPL दोलोनिफ्राय मोनस्नि LACआव बांसिन भट मोननानै देरहाबोदोंमोन। गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडिर'जों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जी टेक्निशियान बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।